फोथारबारियाव फैलायबाय आरोना मैगंनि। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि उदांस्रि चेनेलाव बयखौबो खुलुमबाय। आसा खालाम नोंथांमोना बयबो नायलाङो आंनि भिडिअखौ। दिनै फोथारबारियाव थांनो नागिरदों ना जोंहानि मैगं बारियाव। बेखौनो इयावनो एसे दै होनो थांनो नागिरदो। आलु गायदो, बेसर गायदो, ओमफ्राय मुला गायदो, फान्थाव गायदो, बिलाहि गायदो। इयावनो दै होनो थांनो ना एसे दसे आरोना बेलासियाव। थुइनो होमबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ बयबो। दै होनायखाय मोजां जादो साननैयावनो। आरो मुलि होदो नामा? नेयाव होनो होदों नोंखो? माबायदि होदो? फान्थाव बोरै फैयो ओमफ्राय? एसे गेदेर। आलुआ जोंना हा? औ लावानो गैला, लांबायना मैया थाइसेल'सै। थाइसेल' थायदो। हा? बिलाहिया थाइसिगोन साननैसो बावबाय। ओमफ्राय इखो जावख्लाय जावख्लाय होयो ना मायो? दै हाबन'? मा जाख' दै खावनायालाय? बेखौनो इ रखम नुदों ना? दैखौ लादो दा। बरियालै दैया। बरिया पाइप नांलायगोन गिदो। इयाव लुबाय थानोसय। इयाव खावनो होआखैना नोंखो? कबि, आलु, बेसर गायदो आरोना। दै होनो फैदो आलु कबिफोराव रानस्रावस्राव जादोंना मोजां जानाय बायदि। दै नारबाय दं इनै। साना बेसेबा मोनथाथा खोमसिसि नुदो।
आरोना जोंहानो नै औवानिनो मिसिं पाइप बानायदो दै सारग्रा बरियालै नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर आंनि भिडिअ'खौबो होमबासो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन ना। बोहैदोलै दैया जिरि जिरि आं बेसि दै खावना होनसै आरोना लोगोफोर नायदो। ओइ सानिया बिफाङा आनथिजोब्बाय नामा? बिफाङा आनथिजोब्बाय ओइ साना गैलै हेलौ लोगोफोर थांनोसै मोनाबाय आरोना दै होनाया जाथ'बाय दिनै गाबोन होलायसिगोन मोनाबायबो ना। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम आरो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर माबायदि जादों भिडिअआ। साबसक्राइब खालामना हो लोगोफोर बाय होनबा दिनैहाय जोब्बाय।